खुलुमबाय सोनाबफोर आंनि जबान ब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरावबावबाय सबाय माजों बावबारनाय महर लानोसै ओमफ्राय दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौफोरा जोबोसिनायलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं बेनिफ्राय सिगाङावनो बुंगोन दे आं सोनाबफोर बेनि सिगांनि ब्लग्सआ मिथिया मारै जानायथाय आं नर्मेलि जेरै इडिट खालामो बिदिनो खालामदोंमोन खिन्थु मोनथिया आरोना गासिबो थिगैनो होनाय बायदि मोनदोंमोन आं नाथाय माखासे आब' आरो आगैमोनासो आंनो कमेन्टआव खिन्थाहरबाय आरोना दिनैहाय मानो बिदि जादों होननानैहाय आरो आब'खौ बिदियाबो हें जादों नामा होननानै सोंहरगुलायबाय ओमफ्राय आं मानो बिदि बुंदों हेंआथ' आंना केमेराया मालाबा जायो सानबाय आङो बेनिफ्राय चेक खालामबाय आङो हे प्रभु बबेनि आवाज बबेहाय थांदों आरोना जोबोद लाजिनायबो मोन्दों दुखुबो मोन्दों थेवबाबो आं भिडिअखौ दानासै आरोना जाय बेखौ नायनानैहाय गाज्रि मोनलांदों बेखौ नायफिनदोंबा माफ खालामबानो जाबाय आं आरो कमिउनिटि पस्टआवबो होखादोंमोन माफ बिनानैहाय नोंथांमोननाव बेनिफ्राय नायदो सनाफोर क'क्राझारनि कालि फुजायाव फैलायबाय फुजा सिजोन नालाय हनै बिमादैजों मावजानानै आगोल आंथ' मन्दिराव हाबथ'वाखै दा बिसोरो हाबगोन आरोना ओंखायनो मन्दिर फारसे जोङो आवगायबोबाय थांदो थां माजों थांदो दे आं नायगोन दे थां आं सेन्देल नेग्रा खुलुमलांदो बाबा बेखौ बेयाव खुलुमग्रो जोबोद मेंनाय देहाखौ लानानैबाबो फैदों आरोना नै मानसिफ्राबो नांगौ रोखोमनि जादों आरो बिमाखौ आं गोजाननिफ्रायनो प्रनाम खालामहरबाय माने बिमादैयाबो सोलाबा बिनि उनावहाय ओंखायनो एकदम न'निफ्राय फैनाय मेंखादोंबाबो मोनायावनो फैखाबावथारबाय आरोना नै गोजौआव बेबायदि साजायनायमोन आं बारा खाथिनिफ्राय लानायखाय गोजौनिखौ मोजाङै देखायहरनो हायाखिसै आरोना बिसोर साथाम सुबुङा अन्दराव प्रनाम खालामहैगासिनो दङ ओमफ्राय आरो माथो बसनाफोर मन्दिरनिफ्राय ओंखारनानै एसे मेलाखौ बेरायनोसै होननानै बेरायबाय नै एक सौ हाबले भी है इतना पड़ा है नहीं हाँ दो वो वाला भी निकलो ये कितना लेंगे क्या पर्सन होने से 3, 4, 5 भी ले सकता है लांगा बाजू मन मानसि आंखौ मिथिबाय लाजायो नामा हाँ चाहिए इसलिए तो देख रहा है तो लुइसु मय आसे आरो एनका बहुत आना माने बेखौ लाने गुफुरफ्रा बारा थिग जालाय लाङा जावा याहू मेरे ही हाथ में गिरना था होरलाय मा सना जमदुना थोड़ा क्यों ला इसे हाँ खुल के दिखाओ तो थोड़ा क्या क्या 100 नांगौहाय दै सैला साबनो एकदमबारे फिसाखौ लानानै मेरे बिस्कुट नामा जागोन ना नायलाय नोंबो नांगौबा लादो मोनसे ओइ नों नाङा नों लानासो नामा दैजों बाग्रा जि गांसे ओमफ्राय एसे फैसासो नामा जाबाय लाबाय हा ये दोनों दे दीजिएगा इसेखौ नायबाय नोङो लाबाय गांनैयाहा 100 बाथाय फुसुमखाथारो बेखौसो जानो जाबाय नै हबायाव उखुन्दै गुफुगासिनोबा गथ'आ उखुन्दै खुदो देलाय नायनो उखुन्दैया बोरो खुदो उखुन्दै गन्थ'जों मानो गवामबाय आंना एबार फारसे आयौ माथो बेखौ मोजां नुफैगारलायबाय माबा नायबानो मोजां नुयो आंनाबो आखला बारा मोजां नङा हा सयथिबो बिलाय नै माथो मोजां नुगारगारदों आरो बे नोंनिबो आंनिबो सोदा माबा बेग लानायनि फिसालाय हिंसा खालामबावो आंखौ नैखौबो समायना नुदोंहाय सोरगोन ना नैबेयो गयोहाय बारा अजन लाजाया ना गोरा फुथारदों
आयौ मोजां दाहाय लागासिनो नामा मोनसे बिदिखौ लाबायहाय फिसाजोनो गांसे नागिरबाय थायो बेग लानो बिमानि गिदिर गिदिर बेगखौसो नागिरबाय थायो 150 मोननो नागिरबाय नामा मा हारिजों नोंलाय बा माथो गोदोनि बिजनि लोखि फुजा बायदिसो मोनलाय लांबाय आं जा दावरावखा फरदा फरदि नांगौ रोखोमनि भिरा जादोंआनो बिमा फिसा एरस'नो हाया हाया जालायदों जोंहा मिन्थिया थान्दा मिन्थिया आइसक्रिम फिसालानि जादैथि जाहैबाय गोजौआव इदि साजायलायदोंहाय नै दाख्लै दुर्गा फुजा नुयैया बेबादिसो आरोना समायना रमायना थांगासिनो फैगासिनो मानसि जोबनो थाङा काप गिदिर सा लोंनो गैयाहाय आहा एसे लासाब फैदों नै सिम्पोलखौनो लागोन आरोना दामफ्रानो जा बुङो बेखौ फसायाबाबो लानोसै सिम्पोलखाय मोजां दङमोन नै एकदम 200 गाहाम होनलाबायबाय काप गंसेयावनो फाग्लिसो जासिगोन दजनसे कापनि दामखौनो बिदि बुंबाय आरो एबारना गाखोग्राफोराव एसे नायनो होननानै फैबाय आरोना जिहेतु गथ'फोरखौ लानानै बेरायनो नालाय नायनानैसो बावलाजोब्बाय आंनि फिसाया कनफिउससो जाबाय आरोना गाखोनो ना गाखोआ कनफिउस मालाय गाखोदों नै गथ'फ्रा थारमाने आंनि फिसाया एडजास्ट जानोनो बहुद टाइम नांगौ ओमफ्राय बिनि टाइमखौ नेनो थांनाय टाइम जागोन आरोना खमसे खम 20 मिनिटसो टाइम नांखागौ बुस्थुखौ बुजिनो मिन्थिनो ओमफ्रायसो बियो बेखौ माने आग बारायनो हायो आरोना ओरैबायदिखा मानसिजोंबाबो बिदिनो बुस्थुआवबो बिदिनो नायनानै बावसिगोन आरो ने जोंहा एसे गाखोदो मा गाखोना गाखोलायब्रा बाम जानोसै बेना बिमा लेथुङा जालायबाय बाबा रे बाबा किसुना बाबा किसुना आगे हमथा बे गथ' हमथा फै गरसे आं गोदो बाबाजों फैबा बिराद गाखोयोमोन बिदिखौ बाबाया बिराद गाखोहोयोमोन आंखौ ओरैबादि आरोना 10 थाखाल'मोनलै आं गाखोनाय समाव जोंनि उन्दै सम फिसाफोरनि उन्दै सम 50 थाखा गाखो दे गाखो बारा मानसि गैथ'आ बिमाखौसो गाखोफानो लेङो जोंना गारियाव आरोना बेयाव गाखोदोंमोन बिमाखौसो गाखोफानो लेंनानै मा जानांगौ दे बाप रे बाप बेहासो एकदम माला माल बैयाव गाखोलाय बेयाव गाखोलाय ट्रेनाव गाखोबावसिनो 50 थाखा 50 थाखा खम गैया दे अ नै मालाय आदाया आयै बाबा सा नायबाय बिदा गाखोनायखौ नायदो ओमफ्राय बे गथ'फोरनि गाखोग्रा आरि बानायनाय जायगायाबो नैबे माबानि मन्दिरनि खिथुमोनावनो आरोना माने जेराव जों लालियाफोराव थांबा मिउजिक गाखोयो बेयावसो लायबावसो ओमफ्राय नैबेहाय आंबो बारा दांखो नङाबा गाखोनानै मोसाथारगौमोन आरोना रिल स्टेन्ड ना सेल्फि स्टेन्ड आं मोनथिला दामानि जेरावबो फैगासिनो दंना बेबायदिखौ लानानैहाय बिराद अन्थाव साबिनि दं आरोना नै साबि सोग्रा ओमफ्राय आङो एकदम बाबा शिबनि फेन नालाय लाथारबाय आरोना नायदो बाबा शिब हर हर शंभु मोननै लाबाय आं गारिनि थाखाय मोनसे ओमफ्राय न'नि मालिकनि थाखाय मोनसे आरोना जा मोजांखा नै लाजोबनो लुगैलायनाय
सरस्वती मैया लाथारबाय सरस्वती मैया लाबाय नांथारगौलायनो आशीर्बाद फैदो फैदो जाबाय फैदो बिराद सुन्दर सुन्दरखा फै जाबाय दे फैदो मालाया मा जायो जोंहा पुस्किसो जानो गोसो जालायबाय आरोना मलाई पुस्का दै पुस्का आं जायाखोमालाय मानो एफा दाम मोनबेसे ओइखौसो जानो दैहि पुस्का जानो फैदों आरोना जोङो बोरो माथो बानायाखै अ बैसो बानायगासिनो बैसो बानायदों खुदै गजोब्बायहाय लोगोफोर बिराद आं दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आरोना दैहि पुस्का जाफेराखै मालायफोर जानायखौल' एखमबा एखमबा नुखांबाय आङो जागोन दिनै no जादों एसे जानायजों ओइ मोनखासिगोन गोथाव जाया मा आं लांनो स्पन्ज नहीं दिया है चम्मच दे नहीं चाहिए आं नांगौ एक दे बेखौ हायना जानांगौ दा बेखौबो जानांलाय इसखौथ' एसे खा सकते है जादोंसो हय जेबो सान्ति गैया बिखुङाव फिसा बानानै गसंनानै मा सान्ति मोनदों आरोना थेवबाबो फुजायाव फैबाय जेखन माबा मोनसे नङा मोनसे जालांबा गोसोआ मोजां मोनो आरो जालाङाबा थानोबो हाया ओमफ्राय फिसालानि जाजोबगाराखै दे उनाव बिमादैजों आंजोंसो राननानै हरजोब्बाय आरोना जाबाय जोङो लैहोर लैहोर ओंखारबोफिनबाय जोङो मेलानिफ्राय फुसका पाप्रि जानानै थ' माबाथ' रिक्सासो फैखादों दे फैनानै ओंखाम जाखांनानैसो खावला आरोना आङो ओमफ्राय बिराद दोखो दोखो मेंबोबाय उन्दुनोबो ओंखारबाय नै जोलै सानैया मालाबानो उन्दुलांबाय आथिंल' सुदों ड्रेस पाति जेबो गानस्लायनाय गैया आथिं आखाइल' सुबाय बिदिनो उन्दुबाय आंनि फिसाफ्रानो लोथो लोथो जानानै फैदों बिमादैयाबो बिसिनायाव बारखोहैबाय आंबो बिराद उन्दुनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय मा होनो सोनाफोर बे क'क्राझार कालि मन्दिरावनोमोन ओमफ्राय मालाया मा लाबोयो आं मिथिला 100 थाखानि बेगखौनो एकदम गांथाम लानानै फैबाय आरोना बे एसे फ्लाक्स दै बाग्रा जि एसे मोनसे मोननै मेथाइ बेबायदि हाबनाय बेगखौ आं नांबाय थागौ बे दाखालिहाय नैबेयो सापराव बायनायाहाय एसे देद्रायो दांदां दिंदां दसेनि थाखाय थांनायावहाय बियो एसे बै न'निफ्राय बै न'आव थांनायावसो जासाबो आरोना जि गस्ला गांसे गांनै लाफाजाबनायावसो जाफायो ओमफ्राय एसे फिसासिन नांगौमोन नालाय आङो बेयाव दोनजोब्बाय आं बेसेबां थांनोबो एनार्जि गैला खनाफोर मुस्रि खोंनानै आं बिसिना सिङाव हाबनानै दल' जाखिनि हायो भिडिअ नायनोसै नोंथांमोननि ओमफ्राय बाखि दुमफ्ला आरोना बजबथानि एसे रायलायनोसै बेनिफ्राय ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ सो माच